लोगोफोर जोङो नैबे रेस्टुरेन्टाव हाबदोंमोन बेनिफ्राय आङो जोंनि बर'नि सिंगार आदा खनसाय लोगो मोनदों दिनै फार्स्ट टाइम नैबे क'क्राझारावहाय आदाखौहाय माने फेसबुकआवल' नुबाय थानाय जायोमोन रियेलावहाय नुनाय जायामोन आरो ओमफ्राय आदाया बिराद हेन्डसामखा सिख्लाफ्रा नोजोर नांना आदा लैथोमा दिनै बिराद सिंगारफोरल' लोगो मोनदों आरो ना दा आदाया नैबे क'क्राझारावनो थाखायोना क'क्राझाराव थाखायो आङो गसाइगाव नेक्स्ट इयाराव गसाइगाव थांफिनसिगोन गसाइगावनिफ्राय आङो ओमफ्राय नेक्स्ट प्रजेक्ट जेनेबा गानफोर माबा खालामाखै नामा आदा नेक्स्ट प्रजेक्टआथ' बिराद बुरजा दं गाना दा प्रडिउसारफोरथ' लाजोबनानै दंना ओमफ्राय दा बिसोर माला बानायगोनथाय आङो खबर लानायसै ओमफ्राय आंनि इउटुबावबो आङो मोननैसो हगारनो हागौ बे नैबे नेक्स्ट मान्थआव ओमफ्राय दाहारनियाबो माबानोसै बानायसै आं लोमजाना दंमोनलै ओंखायनो बानायनाय जायाखै ओमफ्राय गोनां बानायबा औ दे आंनावहाय दा नुला नोंनिखौ बारा माबाखौ नोंनि फट' बायदिसिनाखौ नुनाय जाला बारा आङो दा चेक खालामफिनसै आं ओमफ्राय खम माबा फैनाय जायोना फेसबुकआव लाइभआ गान बानायबाल' फैनाय जायो ओमफ्राय दाख्लि बबेयाव बर'फोरना बेखौ गोसोआव दं खिन्थु बावबाय आङो नामखौहाय गैयामोन मोजाङानो फुजिबाय थानायखौ नुदों आरो चेक खालामो ओमफ्राय नोंसोर प्रेक्टिस खालामनाया दाबो मोजाङैनो जायो माने मोजां मोनो आङो सिगां जों क्लास 9-10 फरायबा नैबे आदा खनसायमोननि गानखौ बिराद खोनासङोमोन बे समाव ब्लुटुथबो गैयामोन जेबो गैयामोन दखानाव सोहैनाय मानायल'मोन आरो ओरै आदा लाबाय ओमफ्राय ओरै आब' आंकितायाथ' दामानि मा खालामोथाय खबर गैला ओमफ्राय आदा आदिबासजोंहाय खनसे लोगो मोनखांबाय ब्लग बानायनाय जादोंमोन दा होनबा जाबाय दे आदा ओरैनो ब्लग नालाय इन्टारेस्ट आदा खनसेनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामहैबानो जाबाय माने गैया नङा अब्लाबो माने नोंनि गान गोदान गोदानखौ ओंखारोना दे जागोन दे ओमफ्राय फेसबुकआवहाय फल' खालामहैबानो जाबाय आदाखौ फेसबुकआव बारा फैनायबो जाया आं दे होमबा आदा गोजोननाय थाबाय दे थांदो मालाबा लोगो मोनगोन होननानै आसा खालामबावबाय दे जागोन